खुलुमबाय बयखौबो ख्रिस्ट'नि अनलायग्रा सिबियारिफोर आं बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव जासिहरनाय थाबाय गोजोन्थों। दा मोनसे बाइबेल पदखौ आङो फरायनो हास्थायदों बे जाहैबाय जहननि 10 अयदानि 7 सिरि बे जोंनि गोथार बाइबेल जहननि 10 अयदानि 7 सिरि बेयाव बेबादि बाथ्रा बुंदों जिसुआनो गाहाम लावखार बेनिखायनो जिसुआ होनबावबाय नंथारगौ आं नोंसोरखौ होनो आंनो मेन्दाफोरनि दरा जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंदों। सोरनि सिगाङाव बुंदों? सोलोंग्राफोरनि सिगाङाव बे फिदिनाय बाथ्राखौ बुंदों। गोथार शास्त्रआव एबा जोंनि गोथार बाइबेलावहाय जिसु ख्रिस्ट'आ बे फिदिनाय बाथ्राफोरखौ गावनि सोलोंग्राफोरनि सिगाङाव बुंदों। मोनसे जोङो सिगां बेकग्राउन्डआव जों एसे थांनि बे जाहैबाय फिलिस्टियान हादराव बहुत माने मेन्दा आबादखौ खालामो, मेन्दा फिनाय आबादखौ खालामो। जेरै जोंनि आसामाव मोसौ बाथोन खालामो, मोसौआ बांसिन जोंनि थाखाय आबाद खालामजानाय जोंनि मावना जानायावहाय जों बांसिन आबाद खालामो। दा थिग बेबादिनो फिलिस्टाइनावहाय बिसोरो बांसिन फिलिस्टाइनारिफ्रा जुदायारिफ्रा इजराइलिफ्रा बिसोरो माने मेन्दाखौ बांसिन आबाद खालामोमोन। दा बे मेन्दाखौ सासे बिगबानाव 100थासिम मेन्दा थायोमोन। बे 100थासिम मेन्दा थानायावहाय सासे लावखार दोनोमोन आरो बे लावखारा बे मेन्दाफोरजोंनो थाफानानै जिउ खाङोमोन आरो सारिउफारि मोनसे बाथोन खालामनानैहाय मोनसे कट खालामनानैहाय बेरा खोंदिंजोबनानै दरखंआवल' मोनसे दोननानैहाय बे दरखंआवहाय जे लावखार बे लावखारा नेयोमोन जाहाथे मासेबो मेन्दाया सिख' एबा मोसाफोरनिफ्राय माने फानाव गोग्लैया बा नस्थ' जाया। बेनिखायनो दरखंआवहाय बे लावखारफ्रा दरखंआव उन्दुथियोमोन। जुदि मासे गोमायोबा बियो बिगबाजोंहाय बियो पानिशमेन्ट होजायोमोन। दा बेबादि बै सिटुएसननि बाथ्राफोरखौ लानानै बै मुगानि बाथ्राखौ लानानै जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौनो बुंदों। आङो नोंसोरखौ जेरै बै समनि बाथ्राखौ लानानै मेन्दा गुमग्रा लावखारनि बाथ्राखौ लानानै सासे बिगबानि सासे लेङा लावखारा 100था मेन्दाखौ जेरै गुमो बेबादिनो आङो नोंसोरखौ गुमो। दा बेनिखायनो जों इसोरनि मेन्दाफोर, जों इसोरनि बिसाफोर, जों इसोरनि मेन्दाफोर। दा बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों बै समनि बाथ्राखौ लाबोनानैहाय आङो दिनै नोंसोरनि दरखङाव आङो नोंसोरनि जिबननि दर। मानि दर? सैताननि फाननिफ्राय जोङो बारग'नांगौनि थाखाय, गाज्रि बेमार आजारनिफ्राय जोङो बारग'नांगौनि थाखाय, निदान खैफोदाव गोग्लैनायनिफ्राय बारग'नायनि थाखाय, गाज्रि खामानि मावनायनिफ्राय जों बारग'नायनि थाखाय, गाज्रि खायदा खालामनायनिफ्राय जों बारग'नायनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बुंदों आङो नोंसोरनि गोसोनि दर। नोंसोर जुदि दरखौ खेवनानै होयोब्ला आङो नोंसोरजों थाफागोन आरो आं नोंसोरजों अरायसम लोगो दङ। जुदि नोङो दरखौ सैताननो जुदि खेवनानै होयोब्ला, गाज्रि जिउफोरनो जुदि खेवनानै होयोबा
गाज्रि जिउआबो नोंथांजों लोगोसे थागोन। आरो जुदि गाज्रि जिउआ जुदि नोंथांजों थायोब्ला माने गिनांनाय सैनांनाय आंखाल निदान खैफोदा नोंथांजों लोगोसे थागोन, नोंथांजों लोगोसे थागोन आरो नोंथांखौ नागारनाय नङा। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ नोंखौ अनोखाय, आंखौ अनोखाय, जों बयखौबो अनोखाय बुंदों, आङो नोंसोरनि निदानाव जाथेग्रा, नोंसोरनि निदानाव होथेग्रा, आङो नोंसोरनि दर। रावबो सुथुरा नोंसोरखौ आद्रि खालामनो हानाय नङा। आद्रि खालामनो फैब्लाबो नोंसोरो गिनांनाय नङा, गिनांनाय नङा। दा बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, आङो नोंसोरनि दर जाबाय, जोंनि गोसोनि दर, जोंनि निदानाव जाथेग्रा बियो दर। हाजार सैनांनाया फैया मानो जोंहा गिनांनाय नङा। मानो होननानै बुङोब्ला जिसु ख्रिस्ट'आ जोंजों लोगोसे दङ। अनलायग्राफोर, आं दिनैनि बाइबेल पलखौ एसेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाहैबाय। गोजोन्थों।